सार मोनाबिलि समावहाय जितु भारत हादरनि बिथां नरेन्द्र मोदीनि बाहागो लानायाव जितु बागुरुम्बाखौ मोसानाय दिन्थिसिगोन आरो मोनसे जारिमिनारि हाबाफारि बर'नि मुंदांखा मोसानायफोरनि गेजेराव बागुरुम्बा मोसानाय बेबो जोबोद समायना मोसानाय आरो बेखौ दिनै जोङो मुलुगनो खोन्थानायनि खाबु मोनगोन आरो बे हाबाफारिखौ जोंनि आसामनि मानिजाथाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि जि नाजानाय बिथांनि जि दैदेननाय बेजों दिनै जानो थांगासिनो दङ आरो बेवहाय जोंनि भारतनि माने गाहाय मन्थ्रि बिश्व नेता जायखौ बुंदों नरेन्द्र मोदी बिथाङाबो बाहागो लागोन जोंनि हाजार हाजार बर' माने मोसाखावरि बिथांमोना दिनै साखाफारा जाखाबाय जोंनि एक्सपार्ट जोंनि मास्टार ट्रेनार आरो जोंनि गासैबो हारिनि जेसेबां आफादफोर दङ दिनै बेवहाय बाहागो लाफैगोन जोंनि जेसेबां धोरोमारि आफादफोर दङ बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो जों बेवहाय माने आसामनि गुबुन गुबुन बर'ल' नङा हारि माहारि धोरोम बासिया लासिनो गासिबो बाहागो लाफैगोन जों मिजिंथिदों बयनिबो गोसोआव दिनै मोनसे माने ओरैबायदि आसा ओरैबायदि मिजिं दङ जे मोनसे जारिमिनारि सान दिनै सोरजिजानो थांगासिनो जितु गुवाहाटी नोगोरमाखौ नैबे बागुरुम्बानि दामनाय देंखोजों जों गोमखांहोनायखौ नुनो मोनदों सार मा रोखोम गोसोआव गोजोननाय बे दिनैल' नङा फ्राय 10 सान बुंनो थाङोबा नैबे गुवाहाटीनि हरु सजायनि स्टेडियाम आरो बिनि साखाथि फाखाथि माने बर' नांजोब्बाय गुवाहाटीयाथ' गोदो बर'नि खामोन नालाय दायो आरो साबसिन नुदों मोनसे गोरोबनाय गासैबो हारि माहारिनि मोनसे जायगा बेखायनो जोबोद मोजां नांदों आरो बेवहाय जों मिजिंथिदों जे गासैबो जोंनि हाबाफारिया मोजां मोजां जालांगोन जोंनि हारियारि मोनसे आब्रुथि गोनां हारि डिसिप्लिन हारि बेखौ जों आरोबाव बिश्वनो खोन्थाबावनो हागोन।